बसुमतारी मिथुन नार्जारी अर्जुन बसुमतारी बिथांमोनखौ आङो लाइनाव थाफैजोबखादो फारि फारि अरुण बसुमतारी पवन ब्रह्म बिथाङाबो UPPLनि अलंबार मुसाहारि बिथाङाबो UPPLनि राजेश मुसाहारि बिथाङाबो UPPLनि अजेन्द्र नार्जारि बिथाङाबो UPPLनि सुनिका नार्जारि श्रीमती सुनिका नार्जारि बिथाङाबो UPPLनि श्रीमती सुनिका नार्जारि श्रीमती सम्पा नार्जारि श्रीमती दुर्गा नार्जारि श्रीमती सरजनी मुसाहारि श्रीमती गीता मुसाहारि श्री राजीव बसुमतारी श्रीमती सुमिला नार्जारि श्रीमती निजिरा नार्जारि जयसाद नार्जारि रानी नार्जारि अजित बसुमतारी अनिमा बसुमतारी अनिकान्त बर' श्रीमती चित्र मुसाहारि बिमला बसुमतारी श्रीमती जिनु बसुमतारी श्रीमती रानी बसुमतारी मिस सन्जिला नार्जारि अमर बसुमतारी श्रीमती दैमु बसुमतारी श्रीमती सम्बारी बसुमतारी मदन मुसाहारि दिपाली मुसाहारि रूपम नार्जारि सुदेम नार्जारि गोपाल नार्जारि पुजारी नार्जारि कसारी नार्जारि हरटेन बसुमतारी लक्ष्मी बसुमतारी बिस्ति नार्जारि रतनी नार्जारि रेखा नार्जारि गुनु बसुमतारी कमल सिंह बसुमतारी आंजु बसुमतारी तानिया बसुमतारी कमल बसुमतारी शमसी बसुमतारी महिमा बसुमतारी देग्लाय बसुमतारी मंजुला नार्जारि फैबाय था लाइनाव थाफै लाइनाव थाफै लाइनावहाय अन्ध्रा बसुमतारी बिथाङा UPPLनि बिजिन्ता बसुमतारी बिथाङाबो UPPLनि सुबला बसुमतारी बिथाङाबो UPPLनि बिथाङाबो लिस्नि बसुमतारी नगेन गयारी अशोक बसुमतारी बिश्वजित बसुमतारी दा बे बिथांमोना UPPLनि बिनि उनाव आङो BJPनिफ्राय फैनो नागिरनाय आङो बे बिथांमोनखौ आङो गाबज्रिहरनो नागिरदों
गिबियावनो दङ बिजिनिफ्राय बेहाय जोंनि बिपिएफ दोलोआव मोजां मोननानै फैदों बिथाङा खाथियाव दंखायोना अर्जुन नार्जारी अर्जुन नार्जारी प्रेसिडेंट बीजेपी माइनरिटी मोर्चा बनगांव मंडल बिथाङा जाहैबाय बीजेपी माइनरिटी मोर्चा बनगांव समितिनि बिथाङा सासे प्रेसिडेंटमोन अर्जुन नार्जारी बेनि उनाव माइला महर बिथाङाबो बीजेपीनि मदन महर चिफ उपदया उदय उपदया गंगना उपदया कपि महर बिथांमोना लाइनाव थाफैजोबदों पवन सेत्री बिथाङाबो बीजेपीनि राजु महर बिथाङाबो बीजेपीनि मिलन रय बिथाङाबो बीजेपीनि चंदना उपदया बिथाङाबो बीजेपीनि रुक्मिणी उपदया बिथाङाबो बीजेपी दोलोनि उमा काकय बिथाङाबो बीजेपीनि रमणी नार्जारी बिथाङाबो बीजेपीनि मोहन बहादुर महर बिथाङाबो बीजेपीनि राजु नार्जारी बिथाङाबो बीजेपीनि मंजू महिलारी बिथाङाबो बीजेपीनि अर्जुन बसुमतारी बिथाङाबो बीजेपीनि सागराम बसुमतारी बिथाङाबो बीजेपीनि बेंसन बसुमतारी बिथाङाबो बीजेपीनि जिसिनास मुसाहारी बिथाङाबो बीजेपीनि भास्कर लेम्बु बिथाङाबो बीजेपीनि किंजाम बसुमतारी बिथाङाबो बीजेपीनि फिरोज मुसाहारी बिथाङाबो बीजेपीनि राशिद बसुमतारी बिथाङाबो बीजेपीनि जशुआ नार्जारी बिथाङाबो बीजेपीनि रेमन्त नार्जारी बिथाङाबो बीजेपीनि दिगदर नार्जारी बिथाङाबो बीजेपीनि सुनील बर' बिथाङाबो बीजेपीनि गासै जोंनि नैबे बीजेपी दोलो आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बे बिपिएफ दोलोआव मोजां मोननानै गासै 320 जन बिथांमोना दिनै नैबे जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जाफैबाय आङो बनगांव ब्लकनि इयर्डनि जानानै आङो बिथांमोनखौ आङो बरायनानै लानाय जाहैबाय जयनिंनि हाबाफारिखौ बिथाङा बीजेपी आरो इउपिपिएलनि फैनायखौ दिनै बरायनानै बिथाङा खोन्थानानै होजोबलांबाय बेनि थाखाय आं बिथांनिसिम थोजासे साबायखर बावबाय दानिया जोंजोंनो